Thank you. जोंथ' चिनी CM सहसों पाँचजन এবং महाराजा चिनी MDC रोनाल्ड वर्मा दिल्लीआव जों अफिशियल ट्रिपआव थांखा এবং अफिशियल ट्रिप खूब गाहामखा जों चिनी यूनियन गभर्नमेन्टनि ट्राइबल अफेयर्स मिनिस्टर अफ स्टेट फर फाइनेंस मनोज चौधरी এবং दुईटा एम्बेसी नि बरफबायबो जों मालायखा ब्राजिल एम्बेसी नि एम्बेसडर এবং इजराइल नि एम्बेसी नि जे चार्ज दंनाय बबायबो जों मालायखा এবং তিনি जों खूब खातंथुगि मासाव जे एडीसी नो তিনি इंटरनेशनल लेवल रिकॉग्निशन रखा है बिनि बागैनो CM এবং ग्रुप अफ PM जों थांमानि जोंनो एम्बेसिआव सरकारि बाबेनो खूब बरम रुई जों आलोचना खालायखा এবং ब्राजिल हाय कंट्रीज बाय कल्चरल एक्सचेंज जोंनाय स्पोर्ट्स एग्रीकल्चर एनिमल हस्बेंड्री रगो सामुं थांनानै पग्लाम रंलायखा এবং फाइनाय 9 तारिख सेप्टेम्बर जों इंडो इजराइल प्रोजेक्ट नायनो बागै हरियाणावबो निमंत्रित दंखा आरोबो एडीसी हाफांनि पक्षे एग्रीकल्चरनि एकटा टीम जों थाङै बाहायखाय इजराइली टेक्नोलॉजी बाय चिनियो एडीसी नि गोबां जायगायाव जों सामुं थांनानै अमरकनो बायलेटरल कोऑपरेशन नि बिसिंथि जों खालायनाय सो तिनि तो आसक न हायचे एंड इट्स वेरी फ्रूटफुल जों प्रोजेक्ट रकबो जमा रखा प्रोजेक्ट रकनि गुड रेस्पॉन्स जों होननानै जों खाख्लायो এবং 1300 crores निर्मला सीतारामन जे बरो पैकेज घोषणा खालामनानै बरनति बो कगलामखा निश्चय सेंट्रल गवर्नमेंट विल लुक इनटू इट बाहायग्लाय एडीसी हाफांनो अरांग रगुय गाहामग्लाय सामुं थांनानै अबतिबो जों कगलाम